Hi friends, welcome to TET Production YouTube channel. लोगोफोर आरो TET होनो साखाफारा जानाय फरायसा लोगो नोंथांमोन आरो TET exam experience लोगो नोंथांमोन दिनै नोंथांमोननि गेजेराव लाबोदों आं खोब इम्पर्टेन्ट थांनाया मोनसे अनलाइन क्लास चाइल्ड डेभेलपमेन्टनि आग्लायनाय मोनसे आद्रा थानाय बाहागो बे जाबाय बारायनाय आरो जौगानाय थांनाय खेनसेयाव जोङो जौगानाया मा डेभेलपमेन्ट माने मा बेनि केरेक्टारिस्टिक्स आरो बेनि बागै जोङो एसे सावरायदोंमोन दिनै नैबे जाबाय चाइल्ड डेभेलपमेन्टनि सेकेंड क्लास एबा पार्ट 2 बेयाव जों दिनै रायलायगोन बिराद इम्पर्टेन्ट बारायनाय आरो जौगानाय बेनिफ्राय खोब कुइसन फैयो आरो बिराद इम्पर्टेन्ट बियो बारायनाय आरो जौगानाय ग्रोथ एन्ड डेभेलपमेन्ट बे मोननैनि डिफारेन्सखौ रोंथारनांगोन अब्लानिया नोंथाङा जि कुइसन फैया मानो बे लेसननिफ्राय नोंथाङा जायखिजाया कुइसननि एन्सारखौ होनो हागोन फै जों बिदिब्ला दावगालांनोसै ग्रोथ माने बारायनाय बेनिफ्राय जोङो नायगोन ग्रोथ माने बारायनाय आरो डेभेलपमेन्ट माने जौगानाय बारायनाय आरो जौगानाय जोंनि बर'आव डिफारेन्स जों बुजि मोनखायो नाथाय ग्रोथ आरो डेभेलपमेन्ट इंराजियाव नायब्ला जों एसे गोनो गोथो मोनो नाथाय जोंनि बर'आव रोखा जायो बारायनाय आरो जौगानायनि डिफारेन्सआ थेवबो जोङो मोनसेनिफ्राय मोनसे फारि फारि नायलांनि गिबियाव दं बारायनाया अनजिमायारि एबा इंराजियाव बुंदों बेखौ ग्रोथ इज क्वान्टिटेटिभ ग्रोथआ क्वान्टिटेटिभ बारायनाया अनजिमायारि माने जोङो बारायनायखौ साननो हायो एबा सुनो हायो एबा आखाइजों मोनदांनो हायो बेनो बारायनाय जेरैबायदि हमना ला सासे गथ'आ जुदि जोनोम जानाय लोगो लोगो जायखिजाया हमनानै लाबाय जोनोम जानाय लोगो लोगो बियो 2-3 फुट माबा मोनसे बियो 2 बोसोर 3 बोसोरनि उनाव बिनि जौथाया 2-3 फुटनिफ्राय बियो 5 फुट 6 फुट माबा मोनसे जागोन बियो स' जोङो बारायनायखौ जोङो अनजिमाजों सुनो हायो अनजिमायारि बिनिखायनो बेखौ बुंदों अनजिमायारि ग्रोथ इज क्वान्टिटेटिभ नाथाय जौगानाया अनजिमायारिबो गुनारिबो मानोना ग्रोथआबो डेभेलपमेन्टनिनो एबा बारायनायाबो जौगानायनि मोनसे बाहागो बेनिखायनो जोङो जौगानायखौ सुनो हायो आरो अनजिमायारि बियो गुनारिबो सुनोबो हायो आरो माखासेफोरखौ जोङो सुनोबो हाया स' जौगानायखौ माखासेखौ सुनो हायो माखासेखौ सुनो हाया नाथाय ग्रोथखौ एबा बारायनायखौ जों सुनो हाखाथारो जायखिजाया ग्रोथ जाया मानो सासे गथ'नियाव जायखिजाया ग्रोथ जायोबाथाय जों बे ग्रोथखौ बे बारायनायखौ सुनो हायो नाथाय डेभेलपमेन्टआव जोङो खायसेखौ सुनो हायो खायसेखौ सुनो हाया बेनिखायनो जौगानाया एबा डेभेलपमेन्टआ क्वान्टिटेटिभबो क्वालिटेटिभबो बेनिखायनो बुंदो जौगानाया अनजिमायारिबो आरो गुनारिबो जौगानाया गुनारि माने जाय जौगानायखौ जोङो सुनो हाया जेरैबायदि सासे गथ'नि मेलेमनि जौगानाय सासे गथ'आ साननो हनो रोंनाय सासे गथ'नि बुद्धिया बारायनाय बेखौ जोङो सासे गथ'नि बुद्धिया बारायनाय माने बे गथ'नियाव माने जौगानाय होनना बुंगोन जोङो सासे गथ'आ साननो हनो गोरों जानाय माने सासे गथ'आ डेभेलपमेन्ट जानाय होनना बुंगोन जों स' जोङो जौगानायखौ मालाबाबो सुनो हाया जुदि सासे गथ'आ बुङोबा जोङो नैसा बुंनो हाया जे सासे गथ'नि साननो हनो रोंनाया 2 केजि जाबाय सासे गथ'आ माने बिराद 2 केजि बुद्धि गोरों जाबाय ओरैबायदि जोङो साननो हाया एबा सुनो हाया बेनिखायनो बुंदों जौगानाया गुनारि माने गुन जायखौ जोङो मेगनजों नुनो मोना जायखौ जोङो माने दांनो हाया बेखौनो बुंदों गुनारि बेनिखायनो जौगानाया गुनारि आरो अनजिमायारि मोननै दाना जोङो सेकेन्ड बे नैथि फारागथिया जाबाय मा बारायनाया जौथाय अरथाय आरो लिरथायनि बेलायावल' जायो बारायनाय होनना बुङोब्ला एबा ग्रोथ होनना बुङोबा हयथ' सासे गथ'नि जौथाया बारायगोन एबा बियो गोजौ जागोन अरथाया बारायगोन बिनि मोदोमा गिदिर जागोन आरो बिनि उजान एबा लिरथाया गिलिर जागोन बारायनाय होनना बुङोबा खिन्थु जौगानाय होनना बुङोबा जोङो जौगानायाव खुनु लिरथाय अरथायजों लोब्बा गैया बियो जौगानाया गासैनिबो बेलायाव जागोन बियो मेलेमा जौगानाय गोसोनि जौगानाय बा मोदोमा गिदिर जानायखौबो जौगानाय होनना बुंगोन स' जौगानाया जाबाय गासैनिबो बेलायाव जायो खिन्थु ग्रोथआ एबा बारायनाया मोनथाम बिथिङावल' जायो बियो जौथाय अरथाय आरो लिरथाय बे मोनथामनि बेलायावल' जायो दाना 3 नम्बर फारागथिया जाबाय बारायनाया मोनसे थि समसिमल' जायो बारायनाया बिराद इम्पर्टेन्ट पइन्ट बे 3 नाम्बार पइन्टसा 3 नाम्बार पइन्टसा जाबाय बारायनाया मोनसे थि समसिमल' जायो माने बारायनाया मेक्सिमाम सासे मानसिनि एबा सासे गथ'नि बारायनाया प्राय 19-20 बोसोरसिमल' जायो जिमान जौगोन बियो जिमान देरगोन बियो बा बियो जिमान पेटलाटला जाया मानो बियो 19-20 बोसोरसिमल' बियो बारा जानायनि चान्स थायो आरो 19-20 बोसोरनि उनाव सासे गथ'नि बारायनाया बारा जाया बा सासे मानसिनि बारायनाया बारा जाया बियो बारा जौआ 19-20 बोसोरनि उनाव बेनिखायनो बुंदों बारायनाय एबा ग्रोथआ मोनसे थि समसिमल' जायो नाथाय जौगानाया बियो जोनोम जानायनिफ्राय थैजासिम बियो जौगानाय जायो जौगानाय माने जिहेतु गासैनिबो बेलायाव जानाय जौगानाय होनना बुङो सोलाय सोल' गासैनिबो बेलायाव जानाय सोलाय सोल' जानायखौनो जोङो डेभेलपमेन्ट एबा जौगानाय होनना बुङो बेनिखायनो जौगानाया जोनोम जानायनिफ्राय थैजासिम जाबाय थायो बियो नाथाय ग्रोथआ एबा बारायनाया मोनसे थि समसिमल' जायो दाना नेक्स्ट बे 4 नाम्बार फारागथिया जाबाय बारायनायखौ जों सुनो हायो ग्रोथ केन बि मेजार्ड होनना बुंदों इंराजियाव बारायनायखौ जों सुनो हायो नाथाय जों जौगानायखौ सुनो हाया
जौगानायखौ जोङो सुनो हाया जौगानायखौ जों बुंनो हाया जे जौगानायखौ जोङो मालाबाबो सुनो हाया फिथाजोंबो सुनो हाया जोङो लिरथायजोंबो दागा पालाजोंबो जेजोंबो सुनो हाया जेरैबायदि सासे गथ'नि बुद्धिया जुदि जौगादोंबा हमना ला सासे गथ'आ देग्लाय 10 पाल्ला जौबाय बा 10 पाल्ला बुद्धिया बारायबाय बिनि 10 पाल्ला बुद्धि जौगाबाय जों मालाबा बुंनो हाया बे मिनिंलेस जागोन ओमफ्राय बारायनाया देहायारिल' लास्ट नाम्बारा जाबाय बारायनाया देहायारिल' माने बारायनाया देहानि बेलायावल' जायो बियो माने फिजिकेल बेनिखायनो बुंदों ग्रोथ टेक्स प्लेस इन हेल्थ फिजिकेल अनलि बारायनाया देहायारिल' जायो नाथाय जौगानाया देहायारि नङा बियो देहायारिबो जायो गोसोआरिबो जायो बियो माइन्ड मेलेमनिबो जौगानाय जायो दा बेनिखायनो बुंदों लास्ट मोनसे पइन्टखौ आरो मोनसे बुंदों बारायनाया देहायारिल' माने देहानि बेलायावल' जायो देहाया बारायनाय जौथाय लिरथाय ओरैबायदिल' जायो ओमफ्राय जौगानाया मेलेमारि गोसोआरि बेरा जेरावबो जायो बे बिराद इम्पर्टेन्ट बेनिखायनो गोसोआव लाखिनांगोन बेखौ गोसोआव लाखिथारनो गोनां मालाबा बहुत कुइसन फैयो बेनिफ्राय बारायनाया हमनानै ला बेबायदि सोंथि जाथावो बेनिफ्राय बारायनाया जाबाय ओरैबायदि फैगोन बारायनाया जाबाय सिङाव अपसन थागोन सुनो हानाय सुनो हायै एबा मोननैबो सुनो हानाय आरो सुनो हायैबो एबा मोनसेबो नङा ओरैबायदि बिभिन्न धरननि कुइसन फैगोन अब्ला नों बुजि मोननांगोन नैबे नों ग्रोथ आरो डेभेलपमेन्ट जि बारायनाय आरो जौगानायनि डिफारेन्सखौ नोङो मोजाङै पइन्ट्सफोरखौ गोसोआव लाखिनो गोनां खुनु खुरां गैया जास्ट कनसेप्टखौल' ला बारायनाया जाबाय मोनसे गथा बुस्थु बेयो जायखौ जों दांनो हायो जायखौ जों मेगनजों नुयो जायखौ जों सुनो हायो जाय बे माने देहानि बेलायावल' जायो सोलेरारिल' जायो नाथाय डेभेलपमेन्टआ ओरैबायदि बुस्थु बियो जायखौ जोङो खायसेफोरा डेभेलपमेन्टआ माने ग्रोथआ डेभेलपमेन्टनिनो मोनसे बाहागो नालाय बेनिखायनो जोङो डेभेलपमेन्टखौ सुनोबो हायो खायसेखौ सुनो हायो खायसेखौ सुनो हाया देहायारि जौगानायफोरखौ जों सुनो हागोन आरो मेलेमारि जि गोसोआरि जि जौगानायफोरखौ जोङो सुनो हाया बेनिखायनो बेनि डिफारेन्सआ खोब इम्पर्टेन्ट नोंथांमोना हाथारनांगोन जिखिजाया बिनिफ्राय मोनसे कुइसन फैनायनि चान्सेस थायो बे बाथ्राफोरखौ गथि फारसेनिफ्राय रोंलांनांगोन जों दाना थांनि जौगानाय आरो सोलोंनायनि सोमोन्दो बे मोननैल' पइन्ट जायगोन जोङो जौगानाय आरो सोलोंनायनि इम्पर्टेन्ट जौगानाय आरो सोलोंनाया खोब सोमोन्दो गोनां बिसोर मोननैया जेब्ला जोङो सोलोंगोन अब्लासो जौगानाय जायो जौगानाया जेब्ला सासे मानसिया माबा मोनसे सोलोंगोन अब्लासो जौगानाय जायो दा बेनिखायनो नाम्बार 1 पइन्टआ मा दोङो सोलोंनाया नाजानाय आरो सर' खालामनाय माने एफर्ट आरो प्रेक्टिसनि गेजेरजों मोननाय मोनसे जौगानाय स' जेब्ला जों डेभेलप जानो गोनां जायोब्ला जोंनि गोसोआरि डेभेलपमेन्ट मेलेमारि डेभेलप जानांगौबा नोङो नाजाथारनांगोन नों माबा मोनसे प्रेक्टिस खालामथारनांगोन अब्लासो नोङो जौगानाय जागोन दा बेनिखायनो लार्निङा एबा सोलोंनाया जौगानायनि बिराद एंगारनो हायै मोनसे बाहागो एबा मोनसे फेक्टर बेयो मोनसे जाहोग्रा बेनिखायनो जौगाथारनो गोनां जायोब्ला बेयो सोलोंथारनांगोन एबा बेयो लार्निं जाथारनांगोन जेब्लानो लार्निं जागोन अब्लानो जौगानाय जायो बेनिखायनो गोसोआव लाखिनो गोनां बाथ्रा बियो सोलोंनाया जौगानायनि थाखाय गोनां जौगानो गोनां जायोब्ला मेलेमारि जौगानो गोनां जायोब्ला बुद्धिया सोलाय सोल' जानांगोनब्ला बुद्धिया जुदि बिराद माने गोख्रों जानांगौबा नोङो सोलोंनाय थाथारनांगोन बेयाव जेब्ला सोलोंगोन अब्लासो जौगानाय जागोन स' बेखौल' मिथिना थानांगोन बेनि बेलायाव बारा मिथिनो गोनां गैसोआ बेयाव जास्ट डेभेलपमेन्ट आरो लार्निंनि सोमोन्दोआ बेनोल' दा जोङो इयुननि मोनसे पइन्टआव थांनोसै जौगानायनि खोलोबफोर दाना स्टेजेस अफ डेभेलपमेन्ट बिराद इम्पर्टेन्ट बियो जौगानायनि खोलोबफोरा बिराद मिथिथारनो गोनां बाथ्रा बियो हाइस्ट इम्पर्टेन्ट बाथ्रा जाबाय नैबे स्टेजेस अफ डेभेलपमेन्ट स्टेजेस अफ डेभेलपनिफ्राय बिभिन्न धरननि बायदिसिना रोखोमनि कुइसन फैनो हायो आरो बेयाव किसुमान बाथ्राखौ मनाव लाखिनोबो नांगोन माया खस्थ' खालामनांगोन जेबो नङा आरो बे बाथ्रा गोसोआव लाखिनांगोन जे बे स्टेजेस अफ डेभेलपमेन्टनिफ्राय गोबां रोखोमनि कुइसन फैनो हायो बेनिखायनो बै स्टेजेस अफ डेभेलपमेन्टखौ गोसोआव लाखिथारनांगोन आरो बेयो सिम्पल गोसोआव लाखिनो गोरलै पइन्ट टु पइन्ट आं नैयाव लिरनानै होखादों पइन्ट टु पइन्ट आङो होखादों बेयाव जों फार्स्ट नायनो नायदों स्टेजेस अफ डेभेलपमेन्टनि जि डेभेलपमेन्टनि फार्स्ट बाहागोआ जाबाय नैबे फार्स्ट खोलोबा जाबाय नैबे खुदिया एबा गोरलै सम होनना बुङो इंराजियाव बुंदों इनफेन्सि नोंथांमोना इंराजि सोदोबखौ गोसोआव लाखिनांगोन मानोना बर'आव माने बायदि मालाबा बेलेग गांसे बिजाबाव खुदिया होनो गांसे बिजाबाव गोरलै होनो बायदि खिलिमिलि जानो हागौ बेनिखायनो इंराजि सोदोबखौ गोसोआव लाखिबा मोजां जायो दा नैबे जाबाय नाम्बार 1 थोरफोआ जाबाय मा खोलोबा जाबाय मा खुदिया एबा गोरलैखौ 0 लाथिख' एबा जोनोम जाजेननायनिफ्राय 2 बोसोरसिम हमनाय जायो बेखौ गोसोआव लाखिथारनांगोन इनफेन्सिया माबेनिफ्राय माबे समसिम जायो माबेनिफ्राय माबे समसिमखौ खुदिया सम होनना बुंनाय जायो कुइसन फैयो सोंथि फैयो खोब सोंथि फैयो आरो बिराद इम्पर्टेन्ट गोसोआव लाखिथारनांगोन बेनिखायनो गोसोआव लाखिनांगोन नाम्बार 1 खोलोबा जाबाय खुदिया एबा गोरलै एबा इनफेन्सि 0निफ्राय 2 बोसोर लाथिख'निफ्राय 2 बोसोरसिम सासे गथ'नि बैसोखौ इनफेन्सि एबा खुदिया बुंनाय जायो आरो बे बाथ्राखौ गोसोआव लाखिथारनांगोन जे खुदिया एबा बे 2 बोसोरनिफ्राय लाथिख'निफ्राय 2 बोसोरसिम जि समनि जि गान्थि बे सम गान्थिखौ गोरलै एबा खुदिया होनना बुङो आरो बे जि 2 बोसोरखौ सेन्स बेसबो होनना बुङो मानोना
बे 2 बोसोराव गथ'सा जि सोलोङो जायखिजाया सोलोङा मानो बे गथ'नि सोलोंनाया मोनसे सेन्स अर्गेन गावनि जि गियान इन्द्र जोंनि जि गियान लानो हानाय मोनबा अंग जेरै खोमा बिगुर गन्थं सालाय बे मोनबानि गेजेरजों गथ'आ सोलोङो गोसोआव लाखिथारनांगोन बेखौ गथ'आ बे लाथिख'निफ्राय 2 बोसोरसिम जि सोलोङा मानो बे जायखिजाया बुस्थुखौ सोरबा मास्टारा फोरोंनो गोनां जाया बेखौ सोरबा फोरोंगिरिया बेखौ बोसोन होना फोरोंनो गोनां जाया बे गावनो सोलोङो आरो मानि गेजेरजों सोलोङो बियो गावनि जि गियान लाग्रा जोंनि मोनबा अंग गियान इन्द्र होनना बुङो जायखौ बे गियान इन्द्रनि गेजेरजोंसो मोनबा अंगनि गेजेरजोंसो बियो सोलोङो आरो गियान लायो आरो बिदिसो बियो बिनि हेफाजाबजोंसो बियो जौगायो सासे गथ'आ दाना 2 नम्बरा जाबाय गथ'सा सम होनना बुंदों आर्लि चाइल्डहुड बिराद इम्पर्टेन्ट आर्लि चाइल्डहुड मानिफ्राय जागायजेनो 2 बोसोरनिफ्राय 6 बोसोरसिम बिखिना बोसोरखौ गथ'सा सम होनना बुङो गथ'सा समा बिराद इम्पर्टेन्ट आरो बे गथ'सा समखौ टय एजबो होनना बुङो टय एज माने मुसुखा बैसो कुइसन फैनो हायो माबे बैसोखौ एबा गथ'नि माबे समखौ टय एज बा मुसुखा बैसो होननानै बुंनाय जायो सोंथि फैयो बिराद इम्पर्टेन्ट पइन्टस बिसोरो बहुत सोंथि फैनाय बेबायदि जोङो थांनाय एग्जामफोरावबो माखासे कुइसनफोरावबो माखासे एग्जामफोराव बिनिफ्राय कुइसन फैनाय दङ माबे गथ'नि माबे समखौ मुसुखा बैसो होनना बुंनाय जायो एबा गथ'सा समा माबे आरो माबे बोसोरसिम हमनाय जायो ओरैबायदि सोंथि फैयो बेनिखायनो गोसोआव लाखि बेनि उनाव गथ'सा सम एबा इंराजियाव बुंदों आर्लि चाइल्डहुडआ जाबाय 2 बोसोरनिफ्राय 6 बोसोरसिम बेखिना बोसोरखौ आर्लि चाइल्डहुड एबा गथ'सा सम बुंनाय जायो आरो बेखौ टय एजबो बुंनाय जायो नेक्स्टआ जाबाय मा नेक्स्टआ जाबाय गथ' सम माने लेटार चाइल्डहुडआ 6 बोसोरनिफ्राय 12 बोसोरसिम जायो बिराद इम्पर्टेन्ट आरो जोबोर इम्पर्टेन्ट पइन्टस बियो गथ'सा समा गथ' समा मानिफ्राय मा बोसोरनिफ्राय मा बोसोरसिम जायो 6 बोसोरनिफ्राय 12 बोसोरसिम जायो आरो बेखौ ट्राबल साम एबा क्वारेल साम एजबो बुंनाय जायो ट्राबल साम माने बे समाव बियो रागा जोंनो गोरों जायो नांलायनो गोरों जायो टेनसन लानो हानाय जायो किसुमान बाथ्राफोरनि बाथ्रा टेनसन दुखु मोननाय रंजानाय बे बैसोआव बांसिन जायो बेनिखायनो बे बैसोखौ ट्राबल साम एबा क्वारेल साम एजबो बुंनाय जायो आरो बे बैसोआ गथ'नि बे समा 6 बोसोरनिफ्राय 12 बोसोरसिमखौ गथ' सम बुंनाय जायो आरो बेखौ इंराजियाव लेटार चाइल्डहुड बुंनाय जायो बिराद इम्पर्टेन्ट पइन्ट गोसोआव लाखिथारगोन आरो नैबे जाबाय हाइस्ट इम्पर्टेन्ट पइन्टआ जाबाय 4 नाम्बार लाइमोन समखौ बुंदों इंराजियाव एडोलेसेन्स आरो बे एडोलेसेन्सआ 12 बोसोरनिफ्राय 19 बोसोरसिम बेखौ एडोलेसेन्स पिरियड हमनाय जायो आरो गोबां मिथिनो गोनां बाथ्राया जाबाय बे मोनसे पइन्टआव बे बैसोखौ 12निफ्राय 19 बोसोरसिम बे बैसोखौ बारहुंखाजों रुजुनाय जादों सोरबा सासे बिगियानगिरिया बुंदोंमोन बे बाथ्राखौ खिन्थु जों बेखौ उननि लेसनाव मोनगोन जों दा आंखौ बुंथ'लिया बेनिखायनो जे 12निफ्राय 19 बोसोरसिम बेखौ मा बुंनाय जायो लाइमोन बैसो सम बुंनाय जायो आरो बे लाइमोन बैसो समखौ मा बुंनाय जायो बारहुंखाजोंबो रुजुनाय जायो बिराद इम्पर्टेन्ट सोंथि फैयो गथ'सानि माबे समखौ बारहुंखाजों रुजुनाय जायो होनना सोंथि फैयो अब्ला गोसोआव लाखिनांगोन नोंथांमोननि एन्सारा जागोन लाइमोन बैसो सम एबा नैसाबायदि सोंनो हागौ लाइमोन बैसो समा माबे बोसोरनिफ्राय माबे बोसोरसिम हमनाय जायो 19निफ्राय 19 नोंथांमोननो बायदिसिना बैसो होगोन 12निफ्राय 19 बा 13निफ्राय 15 ओरैबायदि बायदि होगोन नोंथांनि कारेक्ट एन्सारा जागोन 12निफ्राय 19 बोसोरसिम बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा खोब इम्पर्टेन्ट बेखौ गोसोआव लाखिथारनांगोन आरो गोसोआव लाखिथारनोबो बिराद इजि बियो खननै खनथामसो फरायबाय थाबानो रिभिजन खालामबाय थाबानो नों गोसोआव थागोन बेखौ स्क्रिनशट खालामनानै ला नङा बहियाव लिरख'नानै ला सम फरायबाय था गोसोआव थागोन आरो जेखि जाया कुइसन फैया मानो नोंथाङा लिरनो हागोन आरो बे स्टेज अफ डेभेलपमेन्टनिफ्राय जौगानायनि खोलोबफोरनिफ्राय मोनसे नङा मोनसे कुइसन फैनायनि चान्सेस थाथारो बेनिखायनो बेखौ गथि नायनानै ला माबेनिफ्राय माबे बोसोरसिम मा बे बाथ्रा गोसोआव लाखि माबेनिफ्राय माबे बोसोरसिम गथ'नि मा सम हमनाय जायो बेखौ गोसोआव लाखि जेरै खुदिया एबा गोरलैया लाथिख'निफ्राय 2 बोसोरसिम खुदियाखौ हमनाय जायो गथ'सा समखौ एबा आर्लि चाइल्डहुडखौ 2निफ्राय 6 बोसोरसिम हमनाय जायो गथ'सा समखौ माने लेटार चाइल्डहुडखौ 6निफ्राय 12 बोसोरसिम हमनाय जायो लाइमोन बैसो समखौ एबा एडोलेसेन्सखौ 12निफ्राय 19सिम हमनाय जायो बिराद इम्पर्टेन्ट पइन्टस गोसोआव लाखिथारनो गोनां दाना इनफेन्सि बिराद इम्पर्टेन्ट बाथ्राया जाबाय मा खुदिया एबा गोरलै लाथिख'निफ्राय 2 बोसोरसिम बिराद इम्पर्टेन्ट पइन्टस मन लाखिथारनो गोनां बेनिखायनो नाम्बार 1 पइन्टआ जाबाय मा इनफेन्सिया लेटिन सोदोब इनफेन्सनिफ्राय फैनाय बेनि ओंथिया रायज्लायनो हायो एबा आनेबल टु स्पिक गोसोआव लाखिथार आरो बे बिराद सिम्पल बाथ्रा बेखौ गोसोआव लाखिनो जेबो टान बाथ्रा नङा जास्ट दा नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला भिडिअनो गोसोआव लाखिखा बेखौ ओरैबायदि साननाङा जे भिडिअआव नुदों नायदों गोसोआव लाखिनो आं स्क्रिनशट खालामना लादों उनाव नायगोन उनाव नायगोन नङा दानो जिहेतु भिडिअखौ नायबाय दानो गोसोआव लाखिखा इनफेन्सि माने मा इनफेन्सिया लेटिन सोदोबनिफ्राय फैनाय लेटिन सोदोबनिफ्राय मोनसे सोदोब आरो लेटिन सोदोबनि इनफेन्स होननाय सोदोबनिफ्राय बे सोदोबा फैनाय आरो बेनि ओंथिया जाबाय रायज्लायनो हायै एबा आनएबल टु स्पिक सिम्पल गोसोआव लाखिनोबो नेक्स्ट पइन्टआ जाबाय मा बे समाव जौगानायनि हारा गुबुन खोलोबफोरनिख्रुइ गोबां जायो बेनिखायनो गोजौआव लिरदों आङो बिराद इम्पर्टेन्ट पइन्ट बियो बे मोनसे पइन्टनिफ्राय गोबां सोंथि फैयो नैबायदि गथ'सानि माबे खोलोबाव जौगानायनि हारा बांसिन जायो होननानै गले गले सोंथि फैयो आरो बिराद इम्पर्टेन्ट सोंथि पइन्टस बियो बेस्ट पइन्टसखौ लानानै गोबां परिखायाव सोंथि फैयो आरो जेब्लानो सासे एग्जामिनेसनाव कुइसन दानग्रा फरायसाया जेब्ला खुदियानि सायाव सोंथि सोंनो नागिरगोन अब्लाना
माने रोखा रोखा नुनाय सोंथि सोंनो लुबैनाय नैबे मोनसे पॉइंट्स बियो बेनिखायनो बे पॉइंट्सखौ मोननो लाखिथारनांगोन जोंनिया मा सम दं खुदिया दं गथ'सा दं गथ' दं आरो लाइमोन दं बे मोनब्रै स्टेजनि फार्स्ट एबा नैबे खुदिया समाव गथ'नि जौगानाय हारा बांसिन स्पिडआव जायो आरो बांसिन जौगानाय जायो बेनिखायनो बेखौ गोसोआव लाखिथारनांगोन नाम्बार 2 पॉइंटखौ दाना आरो मोनसे नाम्बार 3 पॉइंटआ बिराद इम्पोर्टेन्ट नाम्बार 3 पॉइंट सेन्सेस आर द टीचार्स होनना बुङो सेन्सेस आर द टीचार्स माने गियान जोंनि जि गियान लाग्रा अंगफोर जेरैबायदि खोमा बिगुर गन्थं सालाय बेफोरखौ गियान लाग्रा अंग होनना बुङो गथ' सासेया रायज्लायनो रोङा बिमानि बुंनायखौ बुजि मोना मास्टारनि बुंनायखौ बुजि मोना बा बेयो जोंनि साखाथि फाखाथि सोलिनाय जोंनि राव जोंनि बारहावा थासारिफोरखौ बेयो जेबो बुजि मोना अब्ला बेनि जौगानाया माबायदि जायो बेनि जौगानाया जाबाय जोंनि जि गियानेन्द्र जोंनि जि गियान लाग्रा मोनबा अंग बै मोनबा अंगआनो बे खुदियानि फोरोंगिरि मोनबा अंगआ हमना ला बियो अरखौ दांफ्लाङोबा बियो बिगुरा बिनि खामगोन आरो बिगुरा खामोबा बियो बुजि मोनगोन जे येस बियो अर बियो मायबा बुस्थु बियो खामो बिखौ हमनो हाया थिग बेबायदिनो गियान मोनो बियो हमना ला मायबा मोनसे बुस्थुखौ जाफ्लांबाय बियो जाफ्लांनाय लोगो लोगो हमना ला गोखा मोनबाय बियो गोखा मोननाय लोगो लोगो बुजि मोनबाय बियो माथो बियो गोखासो बिखौ जानो हानाय नङा थ' बेबायदिनो बियो गावनि मोनबा जि जोंनि गियान लाग्रा अंग बे मोनबा गियान लाग्रा अंगनि हेफाजाबजों बियो जि सोलोङा मानो बियो जि डेभेलप जाया मानो बे मोनबा अंगनि गेजेरजोंसो बियो डेभेलपमेन्ट जायो आरो जायखिजाया बाथ्राखौ सोलोङो बे खुदिया समाव इनफेन्सि समाव 2 बोसोरनिफ्राय लाथिख'निफ्राय 2 बोसोरसिम बे मोनथाम पॉइन्टखौ गोसोआव लाखिनांगोन आरो गुबुन पॉइन्ट गोसोआव लाखिनो गोनां गैया दाना जाबाय खुदियानि दानारि फारि जौगानाय खुदियानि दानारि फारि जौगानाय माने बे लाथिख'निफ्राय 2 बोसोरसिम गथ'आ मा डेभेलपमेन्ट जायो मा डेभेलपमेन्ट जायो आरो माबायदि डेभेलपमेन्ट जायो बेसां माहायाव बेसां मा डेभेलप जायो जों बेखौ रोंथारनांगोन आरो बेखौ गोसोआव लाखिथारनांगोन बेखौ खनले फरायबाय थायोब्ला हारसिं गोसोआव थालाङो दा 3 दानाव मा जायो खायसे गासैखौबो गोसोआव लाखियाबाबो 3 दानाव मा रोङो गथ' सासेया जोनोम जानाय लोगो लोगो 3 माह जानाय लोगो गथ' सासेया मा रोङो बिनि गोदनाखौ थोंगोर लाखिनो हानाय जायो बियो जोनोम जानाय लोगो लोगो बियो गोदनाखौ थोंगोर हमनो हाया बियो गोदनाया बिनि लेबेथिबो जायो जेथिं थाङो बिथिंनो गोलैलाङो नाथाय बियो 3 माह जानाय लोगो लोगो 3 दान जानाय लोगो लोगो बियो गोदनाखौ थोंगोर लाखिनो हायो बेनिफ्राय 5 दान जानाय लोगो लोगो 5 दान जानाय लोगो लोगो हेफाजाब जिरायनो हायो बियो जना हानाय जायो बियो सिटिं खालामनो हानाय जायो बियो इनफेन्सि केन सिट जराय जिरायनो हायो बियो उइथ सापर्ट सोरनिबा हेफाजाबजों बिमानि बा जायखिजाया गिदिर मानसि सासेनि हेफाजाबजों बियो 5 दानाव जिरायनो हानाय जायो बा जनो हानाय जायो 8 दानाव मा खालामनो हानाय जायो गथ' सासेया 8 दानाव गाव हारसिंनो जिरायनो हानाय जायो बियो 5 दानावथ' बियो सोरनिबा हेफाजाबजों सोरबा गिदिर मानसिनि हेफाजाबजों जिरायनो हायो एबा जनो हायो बियो खिन्थु 8 माहायाव सासे गथ'आ एबा सासे इनफेन्सिया गाव हारसिंनो रावनिबो सापर्ट लायालाबासिनो जनो हानाय जायो आरो 9 दानाव मा जायो 9 दानाव बे हेफाजाबजों गसंनो हायो सोरनिबा सायाव हमनानै बा दंफांफोराव हमनानै बा जायखिजाया खुन्थाफोराव हमनानै बा गिदिर मानसिनि आखायाव हमनानै बियो सासे गथ'आ गसंनो हानाय जायो 9 दानाव गोसोआव लाखिथारनांगोन बेखौ आरो 11 दानाव मा जायो मानबायनो हानाय जायो 11 दानाव सासे गथ'आ मानबायनो हानाय जायो बियो मानबानो हानाय जायो बिराद गोसोआव लाखि गथायखौबो गोसोआव लाखिनो हायाबाबो बे इम्परटेन्टफोरखौ गोसोआव लाखि जेरैबायदिनिया 11 दानाव गथ' मानबायनो हानाय जायो हमना ला 3 दानाव गथ'आ गोदनाखौ थोंगोर हमनो हानाय जायो थिग बेबायदि बेनिखायनो 12 दानाव मा जायो गथ' सासेया गसंनो हानाय जायो हेफाजाबजों बा गसंनो हानाय जायो हेफाजाबजों गसंनो हानाय जायो आरो हेफाजाबजों थाबायनो हानाय जायो बियो 12 दानाव सासे इनफेन्सिया सासे खुदियाया गसंनो हानाय जायो आरो सोरनिबा हमनानै बिमा बिफा बा जायखिजाया गिदिर मानसिनि हमनानै बियो लासै थाबायनो हानाय जायो बेनिफ्राय 13 दानाव मा जायो हारसिंनो थाबायनो हानाय जायो दानिया 12 दानाव बियो सोरनिबा हमनानै बिमा बिफानो बा जायखिजाया गिदिर मानसिनि हमनानै थाबायनो हानाय जायो खिन्थु 13 दानाव बियो गथ' सासेया मा जायो हारसिंनो थाबायनो हानाय जायो बिराद इम्परटेन्ट पॉइन्ट बेयो गोसोआव लाखिथारनांगोन दाना 14 दानाव मा जायो बियो खारनो हानाय जाबायानो बियो 14 माहाव गासैखौबो मनो लाखिनो हायाबाबो 14 माहाखौ गोसोआव लाखिनांगोन 14 दानाव 18 मान्थ्सआव सासे इनफेन्सिया मा खालामनो जायो बियो खारनो हानाय जायो आरो 11 माहायाव बियो मा खालामनो हायो 11 मान्थ्सआव एबा 11 मान्थ्सआव बियो मानबायनो हानाय जायो क्रल खालामनो हानाय जायो बियो 3 दानाव मा खालामनो हायो बियो 3 दानाव बियो जोनोम जानायनि 3 दाननि गेजेरावनो बियो गोदनाखौ देखांनो हानाय जायो गावनि गोदनाखौ थोंगोरै हमनो हानाय जायो स' बेफोर जाबाय जोबोर इम्परटेन्ट पॉइन्ट्स बे इम्परटेन्ट पॉइन्ट्सखौ गोसोआव लाखिथारनांगोन दानिया बिराद इम्परटेन्ट पॉइन्टआ जाबाय मा लास्ट पॉइन्ट बियो 24 दानाव बियो 24 दानाव लास्ट पॉइन्टआव लास्ट सेकेन्ड 24 दानाव सासे गथ' सासे खुदिया मा खालामनो हानाय जायो बियो सासे खुदियाया सिरियाव गाखोनो हानाय जायो बिल्डिं न'फोरनि सिरियाव थाखो जायखिजाया बेफोराव गाखोनो हानाय जायो खिन्थु 14 माहायाव खारनो हायो बियो आरो ओंखायनो 24 माहायाव बियो गोजौ बुस्थुफोराव बियो सिरिफोराव गाखोनो हानाय जायो आरो 3 दानाव बियो मा खालामनो हायो ट्राइसाइकेल सालायनो हानाय जायो ट्राइसाइकेल माने मा थोंथाम आथिं गोनां जायखिजाया साइकेलफोरखौ बियो सालायनो हानाय जाबायानो आरो बियो थ' बियो जोबोद इम्परटेन्ट पॉइन्ट्स बेफोरो खुदिया समनि इम्परटेन्ट पॉइन्ट्स खुदियाफोरनि इम्परटेन्ट पॉइन्टखौ गोसोआव लाखिथारनांगोन दाना बिनि उनाव नेक्स्ट 4 दानाव मा जायो दाना मोननैमोन दहाय 3 दान 2 दानफोर 36 मान्थ्सआलासि बियो मा
36 मान्थ्स लासे ग्रस मटर डेभलपमेन्ट माने देहायारि सोलोंथायनि जौगानाय टोटेल देहानि मोनसे देहायारि जौगानाय बियो ग्रस मटर डेभलपमेन्ट माने एन्टायार देहानि जौगानाय दुला माने गासै देहानिनो जौगानाय मोनफा गिदिर गिदिर पार्ट्सनि मोनफा गिदिर अंगफोरनि बियो माने माबा मोनसे जौगानाय बियो खिन्थु नैथिंनिया नै साइडनिया राइट साइडनिया फाइन मटर डेभलपमेन्ट माने जर'खा आखाइ सोमावनायनि जौगानाय पार्टिकुलार मोनसे थि अंगखौ सोमावनो हानाय जानाय मोनसे थि अंगखौ बियो डेभलप खालामनाय बेखौ बुङो फाइन मटर डेभलपमेन्ट इंराजियाव आरो बर'आव बुंदों जर'खा आखाइ सोमावनायनि जौगानाय दाना 4 दानाव मा जायो बियो 4 दानाव बियो आसिथा मुसुखा बायदिफोरखौ आखायाव मोनोब्ला हमनो रोंनाय जायो आखायाव जुदि माबा फिसा फिसा बुस्थुखौ आखायाव आफाथलायाव गारना होयोबाथाय बियो बेखौ हमख्रेबनो हानाय जायो 4 दानाव बियो बेखौ मुं लाखिथारनांगोन आरो 5 दानाव मा जायो बियो मुवाफोरखौ हानहरनो हानाय जायो आखाइखौ गोलाव खामहरनानै गावनि खाथियाव थानाय बुस्थुफोरखौ मुवाफोरखौ बियो गोसो बायदि आखाइखौ फुला हरनानै हमहरनो हानाय जायो 5 दानाव बेनिफ्राय 7 दानाव मा जायो गदलिं आफाथलानिफ्राय हमनो रोंनाय जायो आफाथलादों माने किसुमान बुस्थुफोरखौ सेग्लिनो हानाय जायो हमनो हानाय जायो बियो 7 दानाव आखाइनि सिमावनाय थारमाने आखाइनि पार्टिकुलार आखाइनि आसिफोरखौ सिमावनो हानाय फाइन मटर डेभलपमेन्ट माने ओंखायनो 7 दानाव मा जायो बियो गदलिं आफाथला हमनो रोंनाय जायो आफाथलादों माखौ हमनानै दिन्दां खालामनो गोरों जायो 7 दानाव थ' बेबायदि दाना 9 दानाव इम्पर्टेन्ट बियो 9 दाननि गोसो लाखिथारनांगोन 9 दानाव मा जायो फिसा फिसा मुवाफोरखौ बियो आसिजों हमनो रोंनाय जायो दानिया आसिजों खनखांनो रोंनाय जायो मार्बलफोरखौ बा फिसा फिसा बुस्थुफोरखौ बियो हानिफ्राय खनखांनो गोरों जायो खेबखांनो गोरों जायो बियो आसिजों थ' बिनो 9 दानाव बिखौ रोंनाय जायो बेनिखायनो नैखिनियाव इम्पर्टेन्ट गोसो लाखिथारनांगोन बेनिखायनो बुंदों बियो खुदियानि दानारि फारि जौगानाय माबे दानसिम मा हानाय जायो माबे दानसिम मा खालामनो हानाय जायो सासे गथ'आ मा माहासिम मा खालामनो हानाय जायो सब बेखिनिखौ बिराद इम्पर्टेन्ट लाखिथारनांगोन गथायखौबो गोसो लाखियाबाबो इम्पर्टेन्टखौ गोसो लाखिनांगोन जेरै 3 दानाव मा जायो गोदनाखौ थोंगोर हमनो हानाय जायो 11 दानाव मानबायनो हानाय जायो 12 दानाव माने हारसिं थाबायनो हानाय जायो 18 दानाव खारनो हानाय जायो सब बेफोर इम्पर्टेन्टफोरखौ फरायबाय थाबानो जेबो इम्पर्टेन्ट नङा जेबो माने गोरा बाथ्रा नङा इम्पर्टेन्ट नङा बेफोर बाथ्राफोरा जेबो माने गोरा नङा नुनायाव जों आखर जेव नुनानै हयथ' बोरै मनो लाखिनो हानो ओरै साननो हानाय नाथाय नोंथाङा बे बुस्थुखौ नायबाय थाबानो माजे खनले रिभिजन खालामबाय थाब्लानो नोंथाङा बे गासै बाथ्राफोरखौ मुखस्थ' लाखिनो सानाबाबो नोंथांनि माइना ओरैनो फरायबाय थाब्लानो रिभिजन खालामबाय थाब्लानो बेखौ केपचार खालामनानै जोङो लाखै मोनाव थालाङो थ' बेयो बिराद इम्पर्टेन्ट थ' फ्रेन्ड्स बेखिनियानो माने नोंथांमोना हयथ' भिडिअखौ मोजां मोनोब्ला शेयार खालामनो दाबाव लाइक खालामनो दाबाव आरो कमेन्ट होनो दाबाव माबाफोर मिथिनो दंब्ला आं बुंदों गेरान्टि होननानै बुंदों बे जाबाय जोङो मोनसेल'सो सावरायबाय इनफेन्सिखौल' सावरायबाय जोङो आरो इनफेन्सिनि बादै आरो गथ'सा समा माबायदि डेभलपमेन्ट जायो मा केरेक्टारिस्टिक्सआ बोरै डेभलपमेन्ट जायो मा डेभलपमेन्ट जायो आरो गथ' समाव मा डेभलपमेन्ट जायो लाइमोन समाव मा डेभलपमेन्ट जायो बेनि केरेक्टारिस्टिक्सआ मा बेफोरखौ जोङो फारि उननि क्लासाव अनलाइन क्लासाव जोङो फोरोंलायगोन नोंथांमोना नैबे भिडिअखौनो गोसो होनानै मोजाङै नाय लिरख'नानै लाखि बा स्क्रिनशट खालामनानै लाखि आरो बेखौनो बारे नायबाय था आंनि भिडिअखौ बारे नायबाय था साबस्क्राइब खालामनानै ला जुदि साबस्क्राइब खालामाखैब्ला आरो खालामदोंबाथ' धन्यबाद थाबाय साबायखर थाबाय गोजोननाय थाबाय थ' फ्रेन्ड्स दिनै बेखिनियानो इयुननि भिडिअआव इयुननि क्लासाव लोगो मोननाय मिजिं दिनैनि क्लासखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।